खुलुमबाय इनसाइड एनिनि बर' रादाबखौ फरायदों आं सुक्रजित बसुमतारिया। तामुलपुर पुलिसा मोनसे जाफुंसारनो हादों। तामुलपुर पुलिसा सासे सुबुंखौ बुथारनाय जाथायाव लोब्बा थानाय गुलाम नबी आजाद मुंनि सासे सुबुंखौ हमनो हायो। बाक्सा जिल्लानि तामुलपुर पुलिसनि मोनसे गिदिर जाफुंसारनाय। तामुलपुर बिहापारायाव शुक्रबारखालि हराव कावरबाहा पुलिसा गुलाम नबी आजाद मुंनि सासे 37 बोसोरनि मस्ट वान्टेड दायनिगिरिखौ हमनो हायो। बे दायनिगिरिनि न'आ बाक्सा जिल्लानि खन्दिगराव। बुथारनाय जाथायाव लोब्बा थानायनि अजदाव हमनाय जादों गुलाम नबी आजादखौ। मख'जाथावदि 2018 मायथाइयाव बिहापारायाव आनसार आली मुंनि सासे सुबुंखौ साब्रै दुथां सुबुङा खारसि बिरसि बुथारदोंमोन। बे बुथारनाय जाथायाव लोब्बा थानाय साथाम सुबुङा सिगाङावनो हमजादोंमोनब्लाबो गुलाम नबी आजादआ खारखोमानानै दङमोन। CIDनि बिथोन बायदियै कावरबाहा पुलिसा शुक्रबारखालि हराव हमनानै उनाव रङिया पुलिसनि आखायाव गथायो। बाक्सानिफ्राय दीपक कुमार पाठक, इनसाइड एनि बर'।